जों बेलायखेनो खा दुलायमानि बिसिंतै दाबुं लांग्रि दङ जों सामनु बुखाक जिनि त्रिपुरा मथानि वारियर्स सामनु आमचाइनि याफांयार ओंकरा खायति साना त्रिपुरा मथानो सार रतनजय त्रिपुरा बो आसुमसा लांमा सखा मिया हरो जों दाबो बिनि नुखुमो थाङै दङ बिनि मांखो थैनो पाइथाक नायरोंनान बागै सो गाइस फाइनाली सफैगा दाबुले जों लोकेशनो सामनु बाजारो दाबो बाजारखौ थांलाय दंखो जों आरो तिनि फाइमानि रिजेन ओंखा जिनि त्रिपुरा मथानि वारियर्स गोदोमा सालरमै सामु दाङै दंनाय सिनि नुमों होना रतनजय त्रिपुरा हिनै बो मिया हरो आसुमसा लामा चय थांगा संसार याखारलांखा बिनि खोथायो फाइमान नसों तिनि रतनजय त्रिपुरा साबो नर सिनेमा याफो नङै मानो सिगांनि एक्स एमएलए गोपीनाथ त्रिपुरा हिनि नर खानाय माखना बिनि जामिन खालायो बिनिखा 24 फेब्रुवारि बिनि कास्ट फायजानाय बिनि मांनो बिदाय आलबिदा खिसिनाय बिनि सालन गांके आमन बगै त्रिपुरा मथानि वारियर्स जतन फाइसो फाइजाक बिनि खोथायो जों फाइसो फाइगा जों दाबो ठीक फाइसो फाइगा सामनु बाजारो अजागा किसा लेलक लाइ दङ अजागा लेलकनि पाइगांके जों लामब्रनाय जोंनि सार रतनजयनि नबखाक जों दाबो दुइटा गारि पुलिस गां फाइसो फाइग्राका तेबो गारि फाइ दङ जोंनि त्रिपुरा मथानि वारियर्स गोबां मानो फाइसो फाइनाय दिनै खा दुजाक खा दुखु नांलायजाक दिनै सार रतनजयनि मांखो थैनाय रोंनान बागै दाय फाइसो फाइजाक दिनै 48 करमसरा कन्स्टिट्युएन्सिनि कैंडिडेट सार पल दांसु फाइनाली गाइस सफैगा जों दाबोले कफिनो खरो बरकबां मानो फाइसो फाइगा आयं बिसिङाव सामनो थांलाय दङ फाइदिंगे तुरु बिसिं बिखौ खालामनाय जों मामा रतनजय त्रिपुरानि मांखो थैनो रतबक सावै हाथि रक गुरिनानै बागै दाबो जतन याक याक नांगै रड रक्स नामलाय दङ दिनै मामा रतनजय बेलायखेनो बर' गाहाम सिगाङाव बो फोरोंनाय दंमानि आबनि यागुलो हंगांके बो त्रिपुरा मथानो संसावैति सानाय आबहाय दंमानि सामनु आमचाइनि তিনি কাইসা তিনি খুব দুঃখ এবং খাদ্যমানি সাল তিনি দীর্ঘদিন ত্রিপুরা মুথা যে নেতৃত্ব অর্থাৎ তিনি সাব জোনালनि চেয়ারম্যান এবং ডিস্ট্রিক্ট কমিটিनि सदस्य दङ এবং गोजाम सशस्त्र जिला परिषद निर्वाचन बातायजाक তিনি रतनजय त्रिपुरा महोदय এবং बिनि परिबार सा सालांनाय दङ এবং बिनि बुरै बिसा दुइजन बुरै बिसा दुइजन दङ बिनि बिहिबो दङ যত তিনি आरो बिनि आत्मीय स्वजन बिनि रिलेटिभराव যত फाइ मानजाक फाइजाक তিনি এই যে सालो जों दिनै बनो दीर्घदिन पार्टी खालायमानि जे बिनि कायसा कृति एवं बिनि कृतिनि बागै जों बनो दिनै दलीय पताका बाय अर्थात दिनै त्रिपुरा मुथानि पताका बाय जों किसा बरन खालायनाय যারা যারা বিভিন্ন অবতরণের ওখানে সামাজিক সংস্থা ওখানে বিভিন্ন যারা অবতরণের ওখানে কোনো অবদান দি जों दलनि हयते चिनिताव दलनि पताका फिमै जों बनो कायसा हयतोबा जों स्लोगान बा बनो जों बिनि सदगति कामना खालायनाय बनो लामा गाहाम थांनायनि बागै एवं बो गाहाम खालायै जे बिनि जत बा गाहाम अब अंमानि बा जायखाङावबो जत सुस्थ अब जत जोंबो खालायनायनि बागै पयलागो चिनि जिला प्रेसिडेन्ट चिनि रतीश त्रिपुरा सारनो आं कयनाय जे बनो फ्लेग बरन खालायनायनि बागै जों बिनि आत्मा एवं बिनि सदगति कामनानि बागै 2 मिनिट जत
14 사무는 신이 사부는 세금에 신이 사러 건덕기는 이바게 신들하냐 신이 우리랑 이따라 할 때가 신들하냐 사도라이자 싱가번 바리 신으로 승파이만다 그냥 승뭐 एकदम 아기네 신이 사무는 걸레가 가가 싱가번 바리 내가는 승법을 하는 이들나 원래 칼이 수수가 보면 사람이 사람 파스타 무슨 일을 하고 Mono kena sungguh kan kita nang lagi sini kita beli apa? Mono kan aku cuma lihat sengapan bagi ni pun kita beli apa cinta kita. Ini kita lagi. Mono kuhawo inong do khate pate no ko bunsu jabe ko tiung ne khate ta. Apa tu sungguh ini dia sungguh sama kaham tangga kelang mani je, sungguh bopung kelang mani. Sungguh ini apa hai kelainya aja ni kita nanti ni tangga sungguh saya sungguh makan ini